जामसि खान्थाल दानग्राखौ लोगोफोर खान्थाल दानफैनाया दानखौ दानलांलाबाय आंहाथ' दासो दानखांनानै उन्दैसो बावबाय आङो उर्मि मालानि हाबानि खान्थाल फाग्लिथारनोबा बिनि माला नामाखौ बिलाइजों खायोना खुनजों खायो खादे बिलाइजों खानोसै दां बै फुलना माबानिमोन जेबो उदायैखाय फट'सो खेबनांसिगोन गया
Aku dah ikut teman.
गोजौसो बिरो बियो बाव बिरा आं बिखायोसो Sedikit doh. Hilang mau nak boleh. Ini Kit aja. Siapa yang kadang baik?